Kochi Tamaki, the young Vice President with TW by the Logo Tonga senior leader, Subas, Sadhana Chairman Tongo, the ILS Chairman, the area Tongo, the Jotor of Paymazo Pilotono Pila Hambayaparo. Tinisung Kaisa General Meeting, Buskango, Siniago Plago, the Hatari Mass Gathering Tongmani, a program Noruk Sagui. Kini amsayo जों बाहायके awareness camp खायमनि बिसितै एलाकानि बरगनो आगतला थांगै मास गेदारिंआव पार्टिसिपेट खायना बागै जों दिनै कक साबलायखा बाहायके तलांनाय एरियानि बिसि बरग गोबां तलांनाय आमन्त्रणनो जों जेनारेलि जत्त पार्टीनि वर्कार्स सबनो रिंलायमानि बिसितै पार्टी प्रेसिडेन्ट नि जाय तगमं बायबनि अर्गानाइज खायमाबाय दिनैनि मिटिं संसजाखा दिनैनि जे महाय कक साबलायमानि बिसितै चिनी थानी मेसेज सौफैखा जे इलेक्शन गानां थांखिनो माहायके कुथुमलायो माने अबनतिले ताम कक्सानाम ना सिनियर इलेक्शन फाइखनो कुथुमलायो आमतो बै अपोजिशन दंनाय रक बा गामिगो हाय दंनाय रक तो आम हायखनो सनो कक्सिल सावाइस जों जारा राजनीति खायनाय जारा लिडार दंनाय जों साइमोन जों इनडाइरेक्टली दफानि बां जे सामं तां दंमोनि आबनोबो साना थांगास गोबां कक तबक मिडियानि बिसि सानांगो साइमानो हायसि जों डेभेलपमेन्टनि सामं खाय दंलिसिनि बिसिं दैनो गोबां मा दफानो जों सोबालाय दंगो दिनै गरैनो खुङो सोबालाय दंगो नक गरै नक तांरि लायो स्राद दंगो स्राद सोबालाय दंगो दफानि बां सामं तांगो केबो नुलिया सुदु इलेक्शन गान्दारं खनो इलेक्शन खायनि कक सिल सामानि ककनो आं टोटली आं ब्लेम खायो आं एक्सेप्ट खायनाय मिया हायसि जों तिनियर अम्पिङ इलेक्शन जाबिया फोरबो जों मा हायके आरो हल सभा जों डेली खायगि दं हायसि रायज्लाय ता कैसा अरवो जे पुरो आं या पिसरे पुरो न कैसा बरकानो कक साका जे बांगाली बसंनि बिसिंतिनो अरो अम्पि एलाकाओ हे केबा अम्पि आमसायो बांलादेशी चकचक हासक जाक दंगो एमएलए एनडीसी रो किसाफनो थांगि बुनाया फाइ बुनाया माने अबनो तिले ताम कक सानामसु अच्छा आमतो नायदि आं एमएलए मा थांनाय एमडीसी मां मा थांनाय जे जागा आमतो कक गरै आनी जे जागा चिनी पार्टी संगठन दंगो पार्टी प्रेसिडेंट दंगो वाइटेफ संगठन दंगो टीडब्ल्यूएफ दंगो आं थांग्रामा एकाबार खायमे एके बरफानो थां काबार मा खाय आमो हायखेनो सामुमा तांगाय हायसि एमएलए न तिनि बुट खाय बुट रिबै कप्लाय खायरि खाय इलेक्टेड खायरि माने जतो समस्या बरं एमएलए मां थाङै हाजिर मांगैनाय जतो समस्या बरं एमएलए मां थां हेल्प खायने हाय आमतो कुनो रायदाबो सुइजाब गरै कुनो गाइडलाइन सुइजाब गरै आमतो चिनि तिप्रासनियाव नायनि माने आं प्राय थैयो हाबजाक दंगो मुद्रि रिखांखेनो व्यक्तिगतभावे सुबिदा माना मुसुबो मायाके ब्लेम खायो कियाबा आं साना मुजुग सरायके आगे आनि साइ सिगां जे 5 बोसोर सरकार और जागा चालांखा खायलांखा बोसोर जरति डेभलपमेन्ट खायखा ताबक आनि आमलो बोसोर जरति डेभलपमेन्ट खायजाखा आम तथ्य तंगो डिपार्टमेन्टआव थांगि मायाके आर्टिएरि माने बिसि डेभलपमेन्ट बोसो खायजाखा दूध का दूध पानी का पानी माजा नायखा आमनो